उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार आनन्द दैमारि नोंथाङा दान्दिसे सम सिखारनानै गावनि सिनायथिखौ होनांगौ गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बेजों लोगोसे रौताबिया लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों सार बिथांखौ बरायनायनि थाखाय गुरैयै खावलायहरनाय जादों। बरायनायाव होनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बिया लाइमोन आफादनिफ्राय सार बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनायनि थाखाय गुरैयै खावलायहरनाय जादों। गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बेजों लोगोसे रौताबिया लाइमोन आफादनिफ्राय सार बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जादों। बिया लाइमोन आफादनिफ्राय बरायनांगौ। बेजों लोगोसे सार बिथांखौ बिया आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनांगौ। सारजों लोगोसेनो जोंहा बेजों लोगोसे जोंनि रौता बिया माइनाव थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बिथांखौ रौताबिया लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनांगौ। बेजों लोगोसे जों सोसननानै लागोन बिथांखौ दान्दिसे सम दिनैनि नैबे सावराय जथुम्मायाव बाहागो लाफैनाय दाब दाब गामिनिफ्राय सफैनो हानाय फरायसुलि फरायसुला फंबाय बिनानाव नोंथांमोन, बेजों लोगोसे गामि आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे बायदि रोखोमाव बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन, दिनैनि नैबे बोसोरारि सावराय जथुम्माजों लोगोसे सोलोंथायारि सांग्रांथि सावरायनायखौ आबुं एबा जाफुंसार खालामनायाव आंजों गोबां समनिफ्रायनो जुजिबोनाय, सोरबाया हराव जुजिदों, सोरबाया सान हर जुजिदों, जाय बिथांमोना आंनि नैबे दिनैनि सावराय जथुम्माखौ आबुं महर होनायाव हेफाजाब होदों एबा जुजिफादों, बिथांमोननिसिम आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। अनजालु कबिद बर'नो बावनाय आर'जलाइ थावनि रंगमन्चआ रौता उदालगुरि बिटिएडि खालार 2 जुन 2019 बरायनाय। अनजालु कबिद बर' गिबियावनो आफा बोराइ बाथौखौ सुंग्रि हरनानै रौता बिया बाथौ लाइमोन आफादनिफ्राय नोंनिसिम सोलोंथायारि देरहासारनायनि हामलायथि बावहरनाय जाबाय।
डिभिजननि अनजिमाया बांगोन आं बेखौ आसा खालामदों आरोबाव जाय बिथांमोना HS आव पास खालामनाय फार्स्ट डिभिजनाव जिखि मेजर लायथों मानो बै मेजरखौ कमप्लिट खालामनो हानाय थासारिखौ नोंथांमोना बानाय नोंथांमोननि एग्जामखौ नोंनि आइया नोंनि आफाया सोरबा गिदिरा सोरबा फोरोंगिरिया लिरफाहैनाय नङा फंबायमोन बिनानाव नोंथांमोना गावनो प्रेक्टिकेल मोनबोदों नोंथांनि आइया नोंखौ सापर्ट खालामनो हागोन नोंथांनि आफाया नोंथांखौ सापर्ट खालामनो हागोन नोंथांनि फोरोंगिरिया नोंथांखौ सापर्ट खालामनो हागोन नाथाय एग्जामाव नोंनो जिरायनो नांगोन फार्स्ट डिभिजनाव मोननायनि नोङो दिनै बानायनो रोंबाय परिबेकखौ आरोबाव बे फार्स्ट डिभिजनखौ बानाय लाखिनो थाखाय नोंनो खस्थ' खालामफिननांगोन जेब्लासिम नोंनि थांखिया सौहैया बै समसिम नोंथाङा थाबथानो नांगोन गिदिर गिदिर पृथिबीनि फिलसफारफ्रा गिदिर गिदिर साइन्टिस्टफ्रा गासिबो बिराद मोजां न'खरनिफ्राय जोनोम जानाय नङा रायजोफोर फंबायमोन बिनानावमोन नों बायदि आं बायदि जों जेरै दङ बिथांमोनाबो बे रोखोमनि थासारिनिफ्राय जोनोम जानाय बे रोखोमनि थासारिनिफ्राय बिथांमोनाबो गिदिर मानसि जादों मात्र कारना जाबाय बिथांमोना गावखौ बावसोमनानै गाव जे मोनसे सिमां दोनदों सिगाङाव बै सिमांखौ मोनहैनो थाखाय बिथांमोना हार्ड लेबार खालामबोदों आरो बै हार्ड लेबार खालामनायनि थाखायनो बिथांमोना पृथिबीयाव गावनि मुंखौ 200 बोसोर 1000 बोसोरनि उनावबो सुबुं माहारिजों दिनैसिम मुं खारिजाबाय थानाय नायसनजाबाय थानाय रोखोमनि माने परिबेकखौ बानायनानै गालांदों दा ओंखायनो नोंथाङा दिनै जारिमिन सोरजिबाय जाय बिथांमोना दिनै बरायजादों नङा होमबा नोंथाङा दिनै जारिमिन सोरजिबाय नोंनि जिउआव दिनैनि 2 तारिख जुननि 2019 मायथाइनि रौतानि रंगमन्चआव नोंथाङा रौता बियाब लाइमोन आफादनिफ्राय गांसे साइटेसन लानानै गांसे आर'नाइ लानानै नोंथाङा जिबनाव मोनसे जारिमिन सोरजिबाय नोंथाङा सानाबो जानो हागौ दिनै बियो होनाया जारिमिन नङा नाथाय 10 बोसोरनि उनाव 15 बोसोरनि उनाव बेनो नोंनि थाखाय जिबनाव जारिमिन जागोन जेब्ला नों बै समाव मोनहैगोन नायफिनहरबा मोनबाय बियो आंनि मोनसे जिउनि जारिमिन आं बै समाव फार्स्ट डिभिजन खालामनानै आं मा मोनदोंमोन बरायनाय मोनदोंमोन बै समाव नोङो हिसाब खालामनो हागोन काउन्ट खालामना मोनहैगोन जे आङो मा मावबोखो बेबो मोजांनि मोनसे नोंनियाव काउन्ट जागोन जारिमिना हिसाबाव फैगोन आरो बै जारिमिनखौ मोजां रोखोमै लाना थांबाय थानो थाखाय नोंथांखौ आं खावलायबाय नोंथांमोनखौ खावलायबाय अब्लाना जिउआव शान्ति मोनगोन समाजनि सासे मोजां मानसि जायोब्ला समाजाव सासे गाज्रि मानसि जोबोनो अब्ला नोंथाङानो सिगां मानसि मोजां हिसाबै नोंथाङा लाइनाव थाफैग्रो नोंनि उनाव आरोबाव गुबुनाव थाफैग्रो नोंजों लोगोसेनो नों बायदि फार्स्ट डिभिजन खालामनो थाखाय नोंनि उन जेनेरेसना नोंखौ नायनानै आरोबाव फार्स्ट डिभिजन खालामनो थाखाय सेस्था खालामगोन दा ओंखायनो दिनै नायदो जों खोनाबाय थादों भारतबर्षनि मादाव केरेलाया बयनिख्रुइबो लेखा गोरों मानसिनि बिनि उनाव नर्थ इस्टआव सेकेन्डआवनो जोङो इन्डियानि सेकेन्डआव नर्थ इस्टनिफ्रायनो मिज'रामा लायो दा बिथांमोना साफ्रोमबो लेखाखौ जे फरायनांगौ बुंनो दरकारानो गैया बिथांमोना हारसिंनो लेखाखौ फरायो दा जोंनिया बर' समाजाव दिनै गुरुसिन अबस्थायाव दोननांदों लेखा फराय नङा बेसेबां बुंसेयावबो मा जादों दिनै सोरबा 8निफ्राय ड्रप आउट जादों सोरबा 9निफ्राय ड्रप आउट जादों सोरबा HSCखौ फेल खालामनाय ड्रप आउट जादों दा बे रोखोमनि ड्रप आउटआ दिनैसिमबो जोबाखै अब्ला बै ड्रप आउटखौ जों बोरै गैया खालामो ओंखायनो दुलाराय बर' फरायसाफ्रा थांनाय बोसोराव मोनसे मिशन फोसावदोंमोन मिशन नो फेल बर' समाजनि गथ'फोरा फेल जानो मोना बुंबाथ' फेल जायो बेथ' नङा होमबा फेल जायो खालामोब्ला मा खालामनांगोन जोंनि बर' फरायसाफोरखौ बा नोंथांमोन बायदि उन्दै फंबायमोनानो नोंथांमोना दिनै फार्स्ट डिभिजन जाजेनबाय फरायनायनि लामाखौ नोंथांमोना मोनथिबाय नोंथांमोनानो स्टार्ट खालामजेन अब्ला नोंनि फंबाया दङब्ला नोंनि बिनानाव दङब्ला नोंखौ नुनानै बिथाङाबो स्टार्ट खालामगोन आरो बेखौ जेब्ला आन्थोर नांबाय अब्लासो जोंनि समाजाव सोलोंथाइनि जाहार बे गोजौ फारसे मोनसे ग्राफआव फैगोन नङाबा दिनै नायदों सोलोंथाइनि जा ग्राफ बियो ओरैबायदि गाहायाव दं गुबुन हारिनिख्रुइ दिनै आसामाव सोलोंथाइनि हारा बेसेबां थाखो 70नि आप जाबाय बर' हारिनाव बेसेबां 50आनो जोबाखै 100 जनाव 50नि गाहायाव बर' माहारिया लिरनो आरो फरायनो रोङो 100 जननि आधा मानसिफ्रा दिनै सानोब्ला प्राय 11 लाख मानसि दङब्ला प्राय 6 लाख मानसिया लेखा रोङै माने लिरनो आरो फरायनो रोङै दासिम बे थासारियाव दङ दा बेखौ फोजोबनांगौब्ला जोंनि जेनेरेसनखौनो जों मा खालामनांगोन लेखा गोरों खालामनांगोन
जेब्ला जोंनि जेनेरेसना साफ्रोमबो लेखा गोरों जायो अब्ला समाजाव जोङो मा खालामनो हायो मोजां खामानिखौ जोङो जुरिजेननो हायो दा ओंखायनो मोजां खामानि जुरिजेननो थाखाय गुड बिगिनिं खालामनांगौमोन दा दिनैनि फार्स्ट डिभिजन नोंथांमोना मोनबाय गोजौ सोलोंथाइ लानानै हाइ एचएसआव फार्स्ट डिभिजन मोनबाय गोजौ सोलोंथाइ लानायाव नोंथांमोना दिनै गुड बिगिनिं जादों